नोंथांमोनखौ फिन आंनि बे इउटुब चेनेलाव बरायफिनबावबाय। दिनैनि रादाबा गासिबो मोजाङानो गोजा। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन भिडिअखौ नायखांनायनि उनाव। दिनैनि निउसआ जाहैबाय मरिगाव डिस्ट्रिक्टआव एसपि आरो डिसिनि देहायाव COVID-19नि नेगेटिभ रिजाल्ट मोननाय जाबाय। मैया बिसोरखौ टेस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव बिसोरखौ टेस्ट खालामखांनायनि उनाव रिपर्टआ बिसोरना मा फैदों? नेगेटिभसो फैदों। 2 नम्बराव दङ 20 एप्रिलनि उनाव गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव थानायखौ गावनि डिस्ट्रिक्टआव थांनो थाखाय सानसे खाबु होनाय जागोन। बेखौ मैया हिमन्त बिश्व शर्माया मोनसे प्रेस कनफारेन्सआव बुंदों दि बिथाङा मा होनदों 20 एप्रिलनि उनाव सोरबा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव दंहैयो बिसोरो गावनि हम डिस्ट्रिक्ट एबा गावनि न'आव फैनो थाखाय बिसोरखौ सानसे खाबु होनाय जागोन। जेरै सोरबा गुवाहाटियाव दंहैयो बियो क'क्राझारनि बे मा गुवाहाटियाव थांनो हागोन, नाथाय मा नैबे गुवाहाटिनि मानसिया मायाव थांनो हागोन? क'क्राझाराव गावनि न'आव थांनो हागोन, नाथाय मा क'क्राझारनि मानसिया मायाव फैनो हानाय नङा? गुवाहाटियाव थांनो हानाय नङा। बेबायदि खालामनानै होगोन होननानै बुंनाय जादों। बे बयनिबो थाखाय मोजां खबर। गासिबो सोरबा मानसिफोरा मा जानानै दङ बबेबा डिस्ट्रिक्टआव थांनानै मा थांनो फैनो हाया जानानै दङ। बेफोरबायदिखौ सानसे खाबु होनाय जागोन होननानै मैयायो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ डिसिसन लाबाय। 3 नम्बराव मा होनदों? आसामाव आरोबाव 4 COVID-19 पजिटिभ गोनां बेरामिखौ रिलिज होनाय जाबाय। बिसोरना मा पजिटिभ दंमोन सिगां, दा मा जाखो नेगेटिभआव फैबाय। बेनिखायनो बिसोरखौ मा खालामबाय? रिकभार खालामबाय। आसामाव नायनो थांबा आसामाव गासै 34 जाबाय आरो इन्डियायाव नायनो थांबा 13,400 सामथिं जाहैबाय। 13,000सो जाहैबाय आरो टटेल कनफार्मआ। दिनैनि निउसआ बेखिनियावनोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन। थेंक्स फर वाचिं।